everyone, खुलुमबाय, नमस्ते आंनि निउ व्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना। मायाव थाङो भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिन्थिगोन आरोना। बिदिब्ला थौदो आंजों लोगोसे। आरो अन्नानै जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो आरोना। बिदिब्ला थौदो लोगोफोर। नै जोङो दायो मोनबाय भमरागुरि निउ ब्रिज आरोना। बियो गोदान आरोना, गोजामथिं थांनो होआखै दायो, गोदानथिं दिनै फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो हा। लोगोफोर बेसे समायना एकदम जोबोर क्लिन आरोना, एकदम एसेबो लेथ्रा गैया आरोना।
जि समायनाखा बिदिब्ला थौदो लोगोफोर आंजों लोगोसे नायलांदो दा इजा थां उथि Dinosaur, deer. बे जाबाय deer. बैथिं माबा हर्स दंनो आरोना हर्स राइडिं खालामोनो इयाव हर्स दङनो बेखौ नायनो थांसै आरो नायलाय लोगोफोर बेवहाय हर्स दोनदो आरोना गराय दोनदो
जे मोजां हर्सफोरा आरोना नाम दङ सुल्तान दङ कोहिनूर दङ आरो शेर खान दङ आरोना नामफोरा जे मोजांखा एकदम जे गिदिरखा दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरोना आं खाथियाव हर्सखौहाय गुफुर मासे दङ बैथिं जे मोजांखा बेवहाय योगा क्लास लायोनो आरोना बे बिल्डिंआवहाय जे मोजांखा आरोना नायबाथाय हाबबाथाय आरो फैनोनो बायो इउनिभारसिटिनिफ्राय मोजां ना दंखायो आरोना दैयावहाय केमेरायाव बारा सिनाया भिडिअ'आवहाय जे मोजां ना दंखायो आरो दसे नायबाय दायो थांनो जाबाय लोगोफोर जोङो हस्टेलाव हाबलांनानै आरो थांनोसै आरोना बिसिना हस्टेला रुमा इथिंनो हाबलांनांगौ आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो अन्नानै जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बिथांमोननि थाखाय रोजा साबायखर आरो जायफ्रा गोदानै नायदों अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय